बे समाव नोंथांमोनखौ आंनि बर'नि आर'नाइ एसएस चेनेलाव बरायबाय। दाना आं नोंसोरनो कुसुगाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय हाग्राखौ 1 नं राइडनिफ्राय लानानै 10 नं राइडसिम अर्थात भुटान बर्डारसिम नोंसोरनो दिन्थिलांगासिनो दङ। अन्नानै नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबायनानै लानो दाबाव। फैयै फैनानै फेबसुनि एसएसपि केम्प मोनफैबाय। बै नुहुरनाय नङा फेबसु एसएसपि केम्पनि लोगोफोर। जों बाव थांला, जोंथ' ना जानोसो फैदों नालाय दैयाव थांसै। ना सारनानै हमनानै जाहैनोसै। मोनफैबाय मोनफैबाय
आय' ना सारग्राफ्रा हनै फैबाय सासे मनायाव लादों आय' सारदो आंथ' रोंखायालै मालायनि सा जाग्रासो जानो लुबैदों आं जाखांबाय लोंखांबाय दुगैखांबाय बेरायखांबाय नायखांबाय दानिया थांनोसै लोगोफोर बेरायबाय मेरला बेरायबाय भिडिअखौ नायनानै माबादि मोनखो खोन्थाहरदो लोगोफोर आरो लोगोसे प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम प्लिज